जुमदार समष्टिनि बिजाथि मानगोनां जोंनि उइलियाम नार्जारिखौ जोङो गाजा गोमजायै मिथिंसालियाव लाबोनाय जादों। रेवरेवा सारखौ देरहाखादोंमोन पेन्डेल जलायलायनाय मोसानानै माने बेंफारासो जेनलायदोंमोन आरो जोंजों ओरैबायदि थेवबो जोङो मोसानायखौ जेनाखैमोन। सेन्देलनि दामखौ मोनफिनना मोनफिनाखै? मोनाखै। मानसिया खारबायबा खारबाय सुरु जाजेनबाय ड्रेसा हाब बोरो उदैना सोर बे खानाय गैयै सिखुंजों बस बर'फोरना ओरैनोबाबो लान्दांबाबो समायखायो फाख्रा सिख्रा गोजाना बिसोरना मानसिफ्रा बे मजाथि सारियालिनिफ्राय सुरु जाजेनबाय आरो ना दा बिनिफ्राय बहा थांगोन? जानालियाव जानालिनिफ्राय बालागाव बांलायगुरि खासियाबारि जारागुरि हरै थांगोन सुरेन्द्रपुर श्रीरामपुर थांना हरै गसाइगाव गान्धीनगराव माथो बाइकआ गोगोम सोनांगोनलै थावा नङा होमबा 500सोनि सोनांगोन दा एसे 500सो लानांगोन बाइक गंसेयाव खरसा औ माने दिनै गसाइगाव टाउनखौ गिदिंनांगौ जाहैबाय थाबायनानै आयो ओमफ्राय नोंना उदैया सेमसिगोन आंखौल' सेमला थाबायनानै उदैया सेमसिगोन नोंना ओमफ्राय आंनाथ' नै सेन्देलानो जिलायखाबाय मा होननांगौ जाखो हाबाब खामानि दामानि गारनानै फैबाय ओमफ्राय आरो सेन्देलबो जिजाबावबाय ओमफ्राय आरो गसाइगाव टाउनखौ थाबायनानै गिदिंबावनांगौ जाहैबाय जोङो हाबाब मानसियाबो गिलु फालु मानसि जाबाय बिराद मानसि बिपिएफआव मादै थाब्लाथाय ओरैबायदि गोहोफ्रा बारा जाखायो ओमफ्राय बेसेबां बहराव देरहागोन? बहरालाय 100% 100%'आव 100खा गुबुना मोनखानाय नङा बिसोरो गांथाम मोनगोन आरो ओमफ्राय नोंसोरा माबायदि 100'आव 100% देरहागोन बे रोखाखा फोथायनाय दं नोंहा नोंसोर माबायदि मोसागोन देरहाबा? ओरैबायदि मोसागोन ना माने गावखौनो गाहायाव दंना गोजौआव दं मिन्थिलायै बिदि मोसाखागोन। बै समावबो जोङो रेवरेवा सारखौ देरहाखादोंमोन पेन्डेल जलायलायनाय मोसानानै माने बेंफारासो जेनलायदोंमोन आरो जोंजों ओरैबायदि थेवबो जोङो मोसानायखौ जेनाखैमोन। सेन्देलनि दामखौ मोनफिनना मोनफिनाखै? मोनाखै। मानसिया खारबायबा खारबाय जोंखौ थगायनानै बहराव देरहाहोबाय नोङो मा खस्थ' आइयो दामबो गैया रेवरेवा बिमा बाथुलनि फिसासो नालाय ओंखायनो खारदो खुथियानो इसेल' मोनबाय नालाय एबाराव आंना मानसिफोर बिलाबाय नालाय गोगोम थायोलै बेनाव फैसाया एबार दाखार होखासै मिथिबाय जै देरहाबाय न'आव जमनानै थायोखा जोंनि बाबुआ खारखायाना जमनानै थायोखा एबाराव हमथाना लाखिखागोन जों फानजारियाव जोबनानै दोनखागोन अके बिपिएफनि फानजारियाव जि गोसो होसारनानै टाटा मबाइल सायाव थानानै जि मोसायै बेंफार दामबोबाय मा खारननि दिनैहाय रंजानायनि मोनसे दिन नालाय जोंनि जुमदार समष्टिनि बिजाथि मानगोनां जोंनि उइलियाम नार्जारिखौ जोङो गाजा गोमजायै मिथिंसालियाव लाबोनाय जादों जों जुमदार समष्टिनि जानानै आरो बेखौनो जोङो दामै दामै जों रंजादों आरो
नोंसोरो मा प्राइमारिनि जोङो प्राइमारिया जोंनिया जानालिगाव जानालिगाव औ जानालिगाव प्राइमारि ओमफ्राय नोंसिनि प्राइमारिनिफ्राय बेसेबां साखाफारा जानानै दङ जोंनिफ्रायथ' मथा मथि 60% 60% औ 60% बियो होमब्लालाय देरहाखागोन औ बे 100 फुराखा फुरा 100 होमब्ला मोजां रंजाखादों औ रंजादों ओरैबायदि मानसि जाबाय दिनैहाय बेलासिबाय नालाय मिटिंआबो जोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांनो आवगायफिनबाय आरो गावबागाव न' फारसे ओमफ्रायथ' जि गोजान थाबायनांगौ जाहैबाय दाना गारिया बिसिबा गोजानाव गारबोनानै ओमफ्राय दानिया थाबायलांदो आरो बिसिबा गोजान दा थाबायलांनोसै गसाइगाव सालबारि कलेजनिफ्राय बङाइगाव बास स्टेन्डसिम थाबायलांनांगौ जाहैबाय दाना